जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै जोबथि सान बे जोबथि साननि गेजेरजों नोंथांमोना रायजो राजासिम मा फोरमायो आरो दिनैनि हाबाफारिनि सायाव मा बुङो? दिनै नैथि बोसोरसालिया जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि आरो लोगोसे जनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि दिनै जथुम्मानि दिनै नैथि सान एबा जोबथा सान। बे जोबथा साननि हाबाफारि बायदिहाय जों दिनै फुंनिफ्राय जायगा फोसाबनाय हाबाफारिखौ जों गिबियाव मावग्रोबाय। बिनि उनाव जोङो फिरफिला बिरहोनाय दंमोन। जों मोननैबो आफादनि फिरफिलाखौ दिनै बिरहोनाय जाबाय। बेवहाय बिनि उनाव जोङो हाबाफारि बायदिहाय लाबोदोंमोन रुंसारि मा नाममोनथाय बेनि उनाव जोङो नैथि हाबाफारि हिसाबै जोङो मुंख्लंफोरनि बिबार बावनाय आरो बे बिबार बावनाय हाबाफारियाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां बसुमतारी बिथाङा बावजेनो आरो लोगोसे आबोबनिफ्रायबो लोगो आफादगिरि बिथाङा बावो। आरो बेनि उनावनो जोङो बाहादुर दैमारि भलिबल बादायलायनाय बुलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो जागायो। दा बे हाबाफारि बायदियै जों दिनै 1 बाजिनिफ्राय गेवलां मेल दङ। बे 1 बाजिनिफ्राय जानो गोनां गेवलां मेलाव जों बेखौनो खावलायनो लुबैगोन जिहेतुके जोंनियाव थांखि जानाय हांख्राय जानाय आरो बुंथिगिरि दंखायो। आइजो अनसाय आफादनिफ्रायबो दं, खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्रायबो दं। बेखायनो जों रायजोफोरखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोना गासैबो लैहोर फैनानै जोंनि बे गेवलां मेलाव बाहागो लाफैयो। बेखौ आं रायजोनिसिम खावलायगोन। दिनै नोंथाङा जिहेतु बिबानाव दं हिसाबै आरो फैबाय थानाय समाव बे खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै समाजाव मा थांखि नोजोरखौ लानानै खामानि मावलांनो सानदों? थांखि आरो नोजोरखौ होननानै बुङोब्ला जों मैया जिहेतुके गिबि सानमोन जोंनिया मैया गिबि सानाव आइजो अनसाय आफादाबो डेलिगेट जिरायदोंमोन आरो बिनि उनावनो जोंबो खौसेथि बर' सुबुं आफादाबो डेलिगेट जिरायबाय। बे डेलिगेटआव माखासे थांखि लाजानाय जादों। जोङो थांखि महरै रायजोनिफ्राय जितु जों खेंफोरथि मोनदोंमोन, बे खेंफोरथियाव सोलोंथाइनि खेथ्रआवनो बांसिन रायजोफ्रा बुंदों, सोलोंथाइनि बिथिङाव बांसिन बुंनाय जादों। बिनि उनाव जोंनियाव फैदों उन्दै बैसोआव हाबा जानायनि खोथा आरो जोंनियाव फोरोंगिरिनि माखासे समस्या, बेखिनि समस्याफोरा जोंनियाव मैया सावरायलायनाय जादों। आरो ओमफ्राय फैबाय थानाय दिनाव जोंनियाव डेभेलपमेन्टनि खोथाखौ लानानैबो रायजोफ्रा गोबां प्रश्न उत्थापन खालामदोंमोन, जोंखौ सोंथि सोंदोंमोन। जों बिनि फिननाय हिसाबैनो जों रायजोफोरखौ बुंदों, आसा होदों जोङो फैबाय थानाय दिनाव जों जयैनो थालायनानै खौसेयैनो आखाइ हमलायनानै जों ज' खामानि मावलांगोन। आरो रायजो राजाफोरनि हेफाजाब मोनोब्ला जों निस्सय खौसेथि बर' सुबुं आफादाबो जोंनि हारिनि एबा जोंनि जनाय दख'रानि